Dia sih ambil dua tuh. बेलाके हामबाय जों तिनिस' पैसा सनायसरि नामा सनायसरि आरो जिनि ताकुक धीरेन्द्र बो जिनि तिप्रमथानि आगेनि कर्मिनो अनेक दिन दीर्घदिन जों बाय सामुं तांजा हठात साखाय कैंसार हमजाखा तो बेलाय असुस्थ जों फाइनाय फैका किचासो चुबा सुखलायका एबं अमुबाय सापेशियानिया बंनि नुखुं रक सलिनानै अनेक कष्ट बा साबुतै दं तो जेसब फारि जों सुबाखा एबं आं वानसुगु लुकुरावबो सुबानि मुसुंखे सुबा मानो एबं जों नेक्स्ट टाइम गवर्नमेंट हयतेबो मरनो सुबानाय हिनि वानसुगै एप्लिकेशन लो दिनि साका जाते अबनो सुबारनानि बागै आं साइटुकनाय बरावनो जेसब फारि जों हेल्प लायनाय